खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 5 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि पान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि। नखराव नांलाय खमलाय जानो हागौ। गोसोखौ हमथानो सोलोंनांगोन। गोबां सोमोन्दो गावस्रानो हागौ। वृष राशि। नखर सामलायनायनि गेदेर बिबानखौ रुजुननांगोन। गोसोखौ गोरा खालामनांगोन। देहाखौबो जोथोन लानांगोन। मिथुन राशि। संसार जानायाव गोनां जानाय गासै मुवाफोरखौ मोनफुंनो हागोन। रां रुफा आरजिनानै लानो हानायनि खाबु दङ। गाहाम सान। कर्कट राशि। थांखियाव गोरलैयै सौहैनो हागोन। रां रुफा सोरजिनो खाबु मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। बायजोआव ओंखारोब्ला सांग्रां जानांगोन। खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ। सांग्रांथियै सोलिनांगोन। कन्या राशि। देहानि जेंना सुस्रांनायाव मुखुब जानानै गुबुन खामानियाव गोसो होनो हायै जागोन। गावनि थांखियाव दावगानो गोब्राब जागोन। तुला राशि। गोदान सोमोन्दो दानायनि गोथार सान। जुलिनि रादाय खानो खौरां फैगोन। नखराव रंजानायनि दोहौ जागोन। वृश्चिक राशि। बेसेन गोसा माबा मोनसे गोमानो हागौ। लोगो गैयै जागोन। हारसिङै गोबां खामानि मावख'नो हायै जागोन। धनु राशि। इसोरनि गोथार अनसायनाय मोनगोन। रां रुफानि आंखाला जोबस्रांगोन। गोजोनै सानखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि। आंगो लोगोखौ खोमानांनो हागौ। हारसिं रागा जोंखांग्रा जागोन। बिखा खामग्लिगोन। कुम्भ राशि। सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनो हागोन। दुखुथियाफोरनो दान होनानै बोर आरो मान मोननैखौबो मोनफुंगोन। मीन राशि। सोलोंथाइ लानायाव दावगागोन। गुबुन जायगायाव सोलोंथाइ लाहैनो खाबु मोनगोन। बिफानि गोरबोआ गोग्गानायजों बुंफबगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।